आच्चा बे समाव बयनिसिमबो हामबाय होननाय थाग्रोबाय। दिनै आङो बनसनि आइडिय'ल'जि बिसोरनि साननाय हनाय थांखिफोर बेखौ मोजां मोननानै आं दिनै बनसजों जाफैबाय। बनसआव दिनै फर्मेलि जइन जाफैबाय। फैबाय थानाय समावहाय मोजाङै बयजोंबो खौसेथियै ग्रें ग्रेङै रायजो राजानि बर' हारिनि थामोनथानि थाखाय खामानि मावलांनो होननानै वेल मेन्टेलि एन्ड फिजिकेलि प्रिपेयार जानानै आं दिनै जइन जाफैबाय। दा बेनि गेजेरावनो फंनैसो कुइसनफोर फैनो हागौ, मानो गोबांथार बर'फोरनि गेजेराव आफादफोर मोजां मोजां दंब्लाबो मानो बनसखौसो चइस खालामनानै बेयाव फैखो होननानैबो माखासे सुबुंफोरा गोनो गोथो कुइसन खालामनो हागौ। नाथाय बेयावनो आं मोनसे खोथाखौ रोखा बुंनो सानबाय जे ओरैनो बर'नि आफाद होनना बुङोब्ला जों बांसिनै एबसुखौ मिन्थिगौ। नाथाय एबसुनि जे बड'लेण्ड सोमावसारनाय बेयाव आंबो सासे बाहागो लानानै सिन्स 2011 आङो प्रमद बर' दैदेननाय एबसुआव आङो रेल ब्लकेट खालामनाय बायदिसिना राजा लामा होबथानाय बेयाव पार्ट जानानै फैदोंमोन। नाथाय बिसोरनि जे मावबोनाय बियो दिनै थुंगेनाय लामायाव फैबाय। बिसोरो बुंबाय थायो जिथुनाखि प्रग्रामाव थाङो बे समावनो बिसोरो बुङो जों दोनथ'दोंसो होननानै। नाथाय बे मोनसे जे जोंनि डिमान्ड जोंनि रैखाथिनि बर' हारिनि बेथ' मालाबाबो दोनथ'जाया। जों दोनथ'नाय माने जों थेनथ'नाय माने जोंखौ सैमा सियालफ्रा फैनानै जोंनि गासैबो थाखानाय बुस्थुफोरखौ अख्रेबनानै सेनानै लांनाय। दा बेनिखायनो आङो बेयावहाय जइन जायालासिनो बिसोरनि आइडिय'ल'जिफोरखौ बिसोरनि साननाय हनाया दा खौ साबजायै मोननानै दिनै आं बे बनसखौ बैसोआव गोरलैब्लाबो आं बजबनानै लाबाय। फैबाय थानाय समाव आं गोख्रोङै वान अफ दि पार्ट अफ दिस अर्गानाइजेसन जानानै आङो खामानिखौ मावलांगोन।